जोंनि ओनसोलनि बा जोंनि बिटिआरनि जा मोनसे थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड बेयो जोंनियावनो दङ दायो आसाम सरकारनि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि जा मोनसे इन्टारभिउ जाबाय थादों बेहाय जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोराबो बाहागो लानो मोनदों बेखौ जोङो जोबनायाव जोंनि मा होनना बुङो चिफ मिनिस्टार मानिजाथाव चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो धन्यबाद होयो थैंक यू दा बियो थार्ड ग्रेड एन्ड फर्थ ग्रेडनि थाखाय डिपार्टमेन्ट वाइज जागोन मथा मथि जोंनाव 3000निख्रुइबो बारा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड दा जोंनाव जागोन डिपार्टमेन्ट वाइज जागोन गतिके बियो फेस बाय फेस डिपार्टमेन्टेलि जानो थांगासिनो दङ बेखायनो जोङो बेनि थाखाय रेडि जागासिनो दङ जोंनाव बियो अलरेडि डिपार्टमेन्टनिफ्राय मोनफैजोब्बाय जोङो साननैसोनि गेजेराव जोंनि सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआ बेखौ फाथिगोन जोङो साफ्रोमबो सरकारि साख्रि मोननाया गोरलै नङा जोंनियावहाय बिटिआर सरकारनि गेजेरावहाय बे बिटिआर सरकाराव दा 1100टा पस्ट खालि दङ बे 1100टा पस्ट खालिखौ फ्राय 1100 बे 1100टा पस्ट खालिखौ जोङो प्राय 10,000 जन एनडिबि मानसिनो रानना होजोबनो हाया जोंनियाव मोनसे नंखाय बानसावगासिनो दङ आसाम गभर्नमेन्टआ थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ बिटिआरनिखौ लानानै थांबाय किन्तु दिनै जे आसाम गभर्नमेन्टआ थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि इन्टारभिउ लागासिनो दं बे जोंजों सोमोन्दो गैया बिथांमोना स्पेसियेलि जोंनि बिटिआर हालामाव थानाय जेसेबां लेखा गोरों जोहोलावजोफोर दङ बिसोरखौबो आसामनि बिटिसिआव थानाय जेसेबां पस्ट खालि दङ बेखौ एक्सक्लुड खालामनानै आसामनि सिङाव थानाय बेसेबां पस्ट खालि दङ बाव सोदेरनो थाखायसो इन्टारभिउखौ लानाय जादों दानिया जोंनियाव जे दा बिटिआर सरकारावनि आन्दाराव बा बिटिआर गभर्नमेन्टनि आन्दाराव 1100थासो पस्ट खालि दङ बेनिबो इन्टारभिउखौ जोङो बावैसोनो लानो नागिरदों आरो बेखौ 3% जोङो डाइरेक्टलि मुंख्लंफोरनिखौ एक्सक्लुड खालामनानै जोंनि एक्स एनडिबि वर्कार एक्स एबसु वर्कारफोरजों दङ जायफ्रा रिभलिउसनारिसफोर बर' हारिनि थाखाय गावसोरखौ बावसोमग्रा थैनाय आरो थांनायनि गेजेरजोंबो जों बेखौ माखासे पार्सेन्ट रानलायलायनानै बेखौ साख्रि सोनायनि बेबस्थाखौ लागोन निस्सयके आरो बे मोनसे जादों रिहेबिलिटेसन